जों दाबो जोंनि फिउचार जेनेरेशन नि बागै खरांथि साया हंगाय जों जोंनि अपोज जोंनि अचेक जों यागा बिमानि न हामो बुबाग्रानि आइडियोलॉजी तामो जोंनि हा जोंनि लैंड राइट्स गैरैनि तमनि आपनो किफिलै तोनानि जोंनि प्रत्येक डिस्ट्रिक्टआव प्रॉपर एजुकेशन प्रॉपर हेल्थ केयर सिस्टम टू बनानी जों बनायो जोंनि त्रिपुरा चीफ मिनिस्टर तुम डेप्यूटी चीफ मिनिस्टर तुम चीफ सेक्रेटरी तुम कैसे कैसे डिस्ट्रिक्ट को डीएम तुम एवरी सब जोनल प्रॉपर हॉस्पिटल तुम यूनिवर्सिटी तुम कॉलेजेस तुम जों आपनो बाहायके मुख थां खायनाय जों जोंनि टीटी एडिशनाव बाहायके मोर पावर हैनाय डायरेक्ट फंडिंग बाहायके तुबुनाय अबजत बुबाग्रानि खरां बुबाग्रानि थानसालि याप्रियो जों बर पाल बाक्सा खाय पाल लायखेजे जों अब थानसालि अथिनि जे इमाम अब कुबुयनाय आमबागे आंगरनि थानि कयनाय बुइ जेसे पानो जों यासि सुतुन बुइ जेसे पानो चिनि बागे हामिया सातुन या चिनि बागे खरां साबतिसा जों आ लीडर मासे चूज खायनाय चिनि पार्टी नि प्रेसिडेंट चिनि सार बीके borok cerai ni sini asakai political party ni nukha asakai political party ni thungmung nukha ti prasano bahike below priority bahike taudir jakha borok nugui phega tomhano borok bubagrano tabu loge ri tongu asul borok ni ei jofano tangui ti prasano hamtung chini future generation chabai thangtung जों जारा पॉलिटिकल जारा लीडर हुई तंजानाय रक जों जारा इलेक्टेड तंनाय रक जों 10 बছর পরে जों 15 বছর পরে जों तामो जवाब रिनाय जों ताबुक जदि हानि बागै तखनि बागै कक साया हंगाय 10 বছর পরে बुइननो सोंला नों आगि नेता तंफुरु नों आगि एमएलए एमडीसी तंफुरु नों तामो गारि का नों बुसुक न कतर तांखा अब सोंगला बुइ चिनि बुसा बुदै चिनि बुसुक रक जों तामो सोंनाय नों हा दखानि बागै तामो खायगा नों जे आ सीट आ पोस्ट आसबि तंफुरु नों तामो खायगा आमसे सुंनाय जों दाबो जोंनि फ्यूचर जेनेरेशन नि बागै खरांथि साया हंगाय जों जोंनि अपोज जोंनि अचेक जों यागा बिमानि न हामो जों अरनि थांनि बचिनि पारा गामियो जों कासा मेसेज लिरना नांनाय बुबाग्रा चिनि बागै तामो चाइतो बुतम तामो स्टेप ना हरि तम सेंटरआव तामो कक चलि तम दिल्लीआव साबो थांनि दं तामो कक साइ दं नरक नि बागै बस स्कीम तुबुइ दं नरक नि बागै बहुत डेभलपमेंटल प्रोजेक्ट सबमिट खायजाक दं जोंआवबो सिना नांनाय जेकुनु पॉलिटिकल पार्टी बर हाबि मानु हजार हजार पॉलिटिकल पार्टी दं इंडियाआव तिया जों बुबाग्रानो तांनि लगे रुबा आं हाय कम बयस आं तिनि तांनि एमएलए चिनि पब्लिक नि चिनि तिप्रासानि खरांथि साना नांखाबा कारण चिनि त्रिपुरा बेलायखनो उग्लक उसुलजा स्पेशली जागा टीटी एडीसी एरिया आव तंनाय दं आमबागे से जों खरां 100 जन नि खरां 1000 नि खरां 5000 नि खरां 10000 नि खरां नि जों दिनि चिनि जार जार एरिया आव लीडर नि आसाय खरां माटी सालायो आमबागिनो चिनि जे त्रिपुरा मथा पार्टी तिनि 4 बছর रंखा काहाम करंखाय जों अर्गानाइज खाय थांनि दंगो কোনো দিন বখাতা বাयदि 4 বছরनि पार्टी अब बुसकांगो अनेक किछु खायनाय नरक निबागे अनेक किछु खरांथि साजानाय नरक जतनो काहाम गोरों तंथुं नरक जतनो सुस्थ तंदि जों एस ए लीडर जों अबनो नायो जों बुबाग्रानो लगे रलाने नांनाय जों जोंनि फ्यूचर जेनेरेशन नो कायसा परमानेंट सल्यूशन दै खालामना नांनाय बुबाग्रानि थ्रुयै